मैया चिरां जिल्लानि गुरुबासायाव आरो गुरुबासानि नांदरबारि गामिनि सासे 20 बोसोरनि साइमन किस्कु सासे सान्थाल युथ बेखौ सिनाय मोनै सुबुंफ्रा आनआइडेन्टिफाइड मिसक्रिएन्ट बिथांमोना जाय बिथांमोना मटर साइकेलजों लावहाटी पिकनिक स्पटनिफ्राय फैदोंमोन आरो बै समाव कुनु खोथा गैया बाथ्रा गैया साइमन किस्कु बिथांखौ देगारजों सुनानै उदैयाव जखम खालामो गोब्राबै आरो बिथाङा दिनै थैनाय आरो थांनायनि परिबेसजों फखरुद्दिन आली आहमेद बरपेटा मेडिकेल कलेजाव बिथाङा एडमिट जानानै दङ। दा बे जाथायखौ जों गोख्रोङै सोंखारिदों आरो साइमन किस्कुखौ मा कारनाव एटाक खालामखो रावबो मिथिया कुनु कारन गैयाबासिनो आरो बेखायनो चिरां जिल्ला प्रशासनखौ जों खावलायदों जायफोर मिसक्रिएन्ट कालप्रिटफ्रा बेखौ एटाक खालामदों बेखौ नागिरनानै दिहुननांगौ बेखौ हमनांगौ बिनि सायाव स्ट्रं पानिशमेन्ट लानांगौ आरो कुनु कारनाव जाहाथे बे जाथायनि उनाव सान्थाल बा बे ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनि गेजेराव मोनसे गाज्रि थासारि बा गाज्रि परिबेस जाहाथे सृष्टि जाया सामाजिक जाहाथे कनफ्लिक्ट फैया बिनि थाखाय चिरां जिल्ला प्रशासन आरो पुलिस प्रशासन आसाम पुलिस आसाम सरकार बिटिसि सरकार बेबस्था लानांगौ होननानै जों खावलायदों।